हाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे फिसा भिडिअ लानानै फैदों नाथाय फिसाब्लाबो बियो सुबुं माहारिनि थाखाय गिदिर भिडिअ जाहैबाय नायलांबाय था नोंथांमोन STUDIO.KB नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लादों दिनैनि सानावहाय हिमन्त बिश्व शर्माया सुबुं माहारिनि थाखाय गोग्गो दै लोंनो थाखाय मोनसे बिथांखि बेखेवना होदों बेयो जादों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरमखलियावहाय आरो बे बरमखलियाव मोनसे दै जगायनाय सानज'थाय बेखौ बेखेवनानै होदों नायलांबाय था लोगो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आं होनाय भिडिअआ नोंथांनि सिगाङाव मोनफैयो दानिया फैदो जों नायनो बेनो जाहैबाय बरला गामियारि दै जगायनाय सानज'थाय आरो बे दै जगायनाय सानज'थायखौ दिनै असमनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवनानै होबाय आरो बे दै जगायनाय सानज'थायनिफ्राय खमैबो 20,000 बांसिन न'खरा गोग्गो दै मोनलोंसिगोन बेयो जाहैबाय बरमखलियावहाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरमखलियाव आरो बियो भुटान आरो भारतनि सिमना बहाय दङ हाग्रा ओनसोल मालाबा नोंथांमोना नायहैनो हागोन बे दै जगायनाय जा सानज'थाय बे बिथांखिखौ आरो बे बिथांखिया जाहैदों कारेन्ट गैयाब्लानो भुटान हाजोनिफ्राय फैनाय दैखौ बेवहाय ज' खालामनानै सानज'थाय बिथांखिनि गेजेरजों न'खर रानना होनाय राहाखौ खालामदों आरो बेयो गोग्गो दै अरायबो गोग्गो दै मोनलोंगोन बे मिनारेल वाटार बायदि आरो बे दैया नायलांबाय था नोंथांमोन दिनैनि नैबे बेखेवनाय हाबाफारियाव हिमन्त बिश्व शर्माया ओरैहाय फैदोंमोन बिथाङा एर'प्लेनजों फैनानै हाबफैदोंमोन आरो बेबायदिनो रायजो राजाफोरा बरायदोंमोन आरो बिथाङा মন্ত্ৰী ডাঙৰীয়া প্ৰমুখ্যে বিশিষ্ট অতিথিবৃন্দ এতিয়া মঞ্চত আহি উপস্থিত হ'বহি লগে লগে আমি আনুষ্ঠানিকভাৱে আমাৰ কাৰ্যসূচী আৰম্ভ কৰিম।